guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबाव हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दायो जोंहा टेक्लाखौहाय दोनना फैनांगौनो आरोना क्लास दङ USTM आवहाय ओमफ्राय बेस्रा बेथ' थांनो हायाखै बाइकबो सलायनो दा मोनथ'आ नालाय बेनि थाखायनो आंनो दोननानै फैनोसै स' आसा खालामो नोंथांमोनाबो आंजों टेक्लाखौ दोनैनो थांफागोन नङा होमबा फैदो बिदिब्ला स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो एसे मोजां नोंसिनि माबायालाय इउनिभारसिटियालाय नों खेबसे शुटिं लाखांबाय इयाव नै जोंहा टेक्लाखौ इयाव दोननानै थांबाय टेक्लामोननिया नैबेनोमोन आरोना थांबाय टेक्लाया ओइलाय जा मोजांखा ना स' दायो जोङो दोनखांबाय टेक्लाखौहाय थांगासिनो जि फुङावनो दोनफैनांबाय आरोना थाबनो मोनफैनाय लोगो लोगोनो मा थाइजौ फानफैखो इयावलाय इखौ जानो आं টেঙা হলে কিন্তু মই হলাই কিনে এটো ৰাখি দিম চাই ল'ব লাগে ৰ ভিডিঅ' কৰি কিনে থৈ দিব লাগিব নহলে মোৰ পৰা লনাই বুলি ক'ব না পাছত नै लाबाय थाइजौ आरो बाहाय सानायखौनो एकदमबारे होजागोन दे हाय मूर्ख जदा मूर्ख नै गला जल्दी लाना गुलुथार कुनचिखलाया बोले माबोरै जानो जाखो टेन नै हाबाय जाना नायनो गोदै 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 गोदैयालाय गोदैयानो गोदैयानोमोन दोहैयो धमकि होलायलायनानै भिडिअ बानायलायनानै लाबोनाया थाइजौआलाय गोदैयानोमोन आरोना गाइस गोथावानो गोदोनि न'आव फैदो नै नोंथांमोना गोसोआव दोङो ना गोदोनि न'आ गोदोनि न'आ उफ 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 दिनैसो र' बावबाय नामा नानि जोंनि गोदोनि न'खौ दिनै बिराद गोबावनि उनाव बे एपार्टमेन्टआवहाय फैबाय गोसोखौ गोदोनि मेम'रिसफोरखौहाय गोसोखांबाय आरोना खिन्थु गोदान न'आ मोजांसिन जोंनिया एपार्टमेन्टआलाय बे मोजांसिन मोनदां खिन्थु आं जोंनिखौनो मोजां मोनो क्लिन एकदमबारे सिरिरि बिन्दास जेबो डिस्टार्ब गैया बे माने एसे गोदोर ससाइटिना एसे प्रब्लेम जायो आरो लोगोसे 2 BHKमोन डिस्टार्ब जायोमोन
Kundia. Này đây xin à nablia. Kus kazagas. Đây. Hapang apa zagas ni? Kucing apa itu? Oh, ini lah. Megona jenggelai kutia ba? Này nạp đi nào mẹ con nó dừng gắt. Finally guys, no game sidi Maria mun thibai jeng da. Mama zakho nonglai. Only pani. Này, naao sekolah bubai. Oमफ्राय नाक'सनि खर'जोंबा साबसिन जायो नालाय मेजेम मेजेम गोथावसिन जायो Zabai, zabai. Halil lagi, kalau apa? Yoga sebenarnya. Mana yoga dah ni? Này, lau của hai yêu nani songbay, oमफ्राय दायो. Kurma bela, hanya. हालदैखौ एसे होबावनोसै आं आनै दे हालदै नाङाखै बे सोमोनबो गोथाव जागोन ना जायाथाय आनै आं संनाया थाव सेरनायखौसो देखायनो मोनासै रुयाखैयानो इखौ रुइहोनांगोन ना नादो लाबदो रुइहोनोसै नै रुयाखै दि एसे रुइहोनांगोन मानो दैखौ होना होखो नोंलाय ना हारसिंनो दैखौ दे हा दै होदो सिगां सिरि होनांगोन होबावनांगोन नानै हालदैया एसे होबाव गोदौबाय थाबाय एसे एरना होग्रोनोसै आं मुरि घन्टासो नालाय खामगोन नै गाइस मुरि घन्टाया ओरैबायदि गोथाव जाखादो ओमफ्राय मुरि घन्टा बिथिं ना बाथोन बिथिं अनला बाथोनाबो बानलु सिब्रुनिसो डेन्जार